आङो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आङो जासिदों। गमामायैनो दिनै आं आरो आंनि फेमिलि आरो बे ओनसोलनि थाखाय आङो सानो बे जोबोद गोजोनथाव खौरां बा जोंनि थाखाय जोबोद मोनसे मोजां दिन होननानै आङो सानो। मानो होनोबा आंनि जे सिमां जोंनि न'खरनि जे सिमां जे बे रायमना नेसनेल पार्कनि साखाथियाव मोनसे बेबादि रिट्रिट सेन्टार बा रिजर्ट खुलिनायनि आंहा मोनसे मिजिं दङमोन। बिनि गुबै थांखिया बेनोमोन जे जोंनि बे ओनसोलाव गोबां जोंनि बे लाइमोनफोर दङ जायफ्रानोखि दिल्ली, मुम्बाइ, हारियाना बेबायदि गोजान गोजान जायगायाव थांनानै खामानि मावहैयो। सोरबा गुजरातआव, सोरबा बेबादिनो हारियाना। दा आङो नाजादोंमोन जे आंबो बेबादि जोंनि लाइमोनफोरखौ बोरै एंगेज खालामनानै जोंनि लकेलावनो जोंनि जायगायावनो बिथांमोननो मोनसे थांनानै थानायनि राहा लामाखौ होनो हायो। दिनै आङो बे रिट्रिट सेन्टारखौ खुलिनाय लगे लगे बेवहाय गोबां आदिबासिनिफ्राय दङ सासे नेपालि कमिउनिटि जोंनि जिहेथु बेवहाय गुबुन गुबुन कमिउनिटि दङ। नेपालि कमिउनिटिनिफ्रायबो दङ आरो बर'फोर गोबां दङ बेवहाय खामानि मावगोन। बेबादि मिक्स कमिउनिटि बा जोंनि बे रायमना ओनसोलनि आरो गुबुन ओनसोलनिबो खमसे खम बेयाव 15-20 जन लाइमोनफ्रा बेयाव एंगेज जागोन। स' आङो सानो जे बिथांमोनखौ बेवहाय मोजाङैनो जुदि खामानि मावनो सुबिदा होयोबा बिथांमोनाबो गावसिनि मावनायनि गेजेरजों गावनि न'खरखौ फोथांनो हागोन। आरो बे रिट्रिट सेन्टार बा बे रिजर्टआवहाय गोबां माखासे फेसिलिटिसफोरखौ दोननाय जादों। एक नाम्बार जे बेवहाय जिपसि साफारि खालामनो हागोन जाय बिथांमोना बेयाव फैगोन। बेवहाय थानायनि सुबिदा दङ। बेवहाय लजिं, बेवहाय फुडिं जानायनि बेबस्था दङ। बेवहाय 4 कटेज दङ आरो बेयो लेट्रिन बाथरुम एटेच, एसि रुम दङ, नन एसि रुम दङ, रेस्टुरेन्ट दङ आरो मिटिं हल दङ। मिटिंबो खालामनो हागोन। बेजों लोगोसे अपेन स्टेज दङ। हाबा हुखा बा बेबायदि बार्थडे पार्टि, वेडिं सेरेमनि बा गथ'फोरनि बार्थडे बिदि गोबां माखासे प्रग्रामफोरखौ बेवहाय खालामनो थाखाय स्पेस दङ। आरो बिनि आन्दोआवनो गोबां बेबादि जायहा आंखौ थुलुंगा होदों, जायहा आंखौ सापर्ट खालामदों। दिनैनि दिनाव आङो बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो। आरो फंसे खोथाखौ आङो रायखांनो नागिरदों जे जोंनि मानगोनां बारग' MLA गसाइगावनि मानगोनां लेट माजेन्द्र नार्जारि सारनि फंबाय जे राजेन्द्र नार्जारि बिथाङा आंनो बे हाखौहाय दान होलांदोंमोन। आङो बिथां राजेन्द्र नार्जारि बिथाङा दासिमबो दङ। बिथांनि न'खर आरो लेट माजेन्द्र नार्जारिनि न'खर आङो बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावो। मास मोनसेसो सिगां ससियेल मिडियायाव मोनसे निउस ओंखारदोंमोन। बेखौबो आं दिनैसो क्लियार खालामनो सानदों जे समनाथ नार्जारिया इलिगेलि एनक्रच खालामनानै रिजर्ट लुगासिनो दङ होननाय माखासे ससियेल मिडियायाव बेबायदि मोनसे बानसावनायखौ आङो नुदोंमोन। बियो नंखाय। बे हाया मानगोनां राजेन्द्र नार्जारि जोंनि लेट माजेन्द्र नार्जारिनि फंबाय जायानोखि BPFनि जानानै 15 बोसोर गसाइगाव MLA जाबोदोंमोन। बिथांमोननिनो न'खरनि बा बिथांनि फंबायनि राजेन्द्र नार्जारिनि बे हाया। बिथाङा जेब्ला जब्रा जादोंमोन, उसुगाव दङमोन, बिथाङा आंनो दान होलांदों आरो हानायखिनि आङो बिथांखौ मदद खालामदोंमोन। आरो बे हाया इलिगेल नङा। बियो लेन्ड पाट्टा गोनां बे हाया। बेयाव खुनु बेबायदि इलिगेल खामानिखौ मावनाय जायाखै। थ' आङो मिजिंथिदों जे रायजो राजा बिथांमोनाबो जोंनि जे कनसेप्ट, जोङो जे थांखिखौ लानानै बे रिजर्टखौ खुलिनाय जादों, फैबाय थानाय समाव जाय बिथांमोना बेबायदि नेचार लाभार, बेबायदि फ्रेश एयारनि थाखाय बा बेयाव रिलेक्स खालामफैनो हागोन आङो खावलायो। आरो बेवहाय कमप्लिटलि सेफ एन्ड सिकिउर जायगा, बेयाव खुनु उसुबिदा गैया। बेवहाय थानाय जानाय गासैबो बेबस्था दङ, कमिउनिकेसननि बेबस्था दङ। स' मिजिंथिदों जे फैबाय थानाय समाव आङो नोंथांमोननि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों बे रिट्रिट सेन्टार बा रिजर्टखौ आं मोजाङैनो मोजां सामलायलांनो हागोन होननानै। लकेसनखौ खोन्थाबा मोजां। लकेसना बेनो जोंना रायमना नेसनेल पार्कनि जे मेन गेट दङ, बिनि एसे फैनानै SSB केम्प जोंना दङ। SSB केम्पनिफ्राय राइट साइडजों सानजा फारजों एसे 0.5 किल'मिटारसो फैयोबा नोंथांमोना नुगोन। बेवहाय 4 कटेज आरो बेबादिनो रेस्टुरेन्ट दङ।
बेबायदि अपेन स्पेस दङ थ' बेखौ लामानिफ्रायनो नुहुरखागोन आरो थेंक इउ अनलाइन बुकिं बेखौ आस्थेयैनो गासिबो सुबिदा थाजोबगोन अनलाइन बुकिं खालामनाय गासिबो सुबिदा थाजोबगोन जे समनिफ्राय रायमना बे हाग्रा हालामखौ नेशनेल पार्क हिसाबै बाव फोसावनाय जादोंमोन बे समनिफ्रायनो रायमना हालामा आरोबाव मोनसे आलादा रोखोमै बेवहाय मुंदांखा जानायखौ जों नुनो मोन्दों रायमना हिसाबै आगोलावबो बे मुंदांखाखामोन नाथाय नेशनेल पार्क बे हिसाबै जे समनिफ्राय बेखौ डिक्लेयार खालामदों बेनिफ्राय रासोनि मानसिफ्रा बेजोंहाय माने गोसो बोनो हाथावना मोनसे जायगा जानानै फैबाय बियो आरो नोंथांमोना नुदों जे गुबुन गुबुन जायगायाव दिनै दावबायारिफ्रा बिराद बाव फैनो लानायखौ नोंथांमोना नुबाय जे आसामनि अनगायैबो भारतबर्षनि गुबुन गुबुन रायजो लोगोसे बायजो हादोरनि दावबायारिफ्रा नैबे दैज्लां बोथोर जोबबानो बिथांमोना फैनायनि समखौ जासिगोन एबा बिथांमोना फैगोन दा बेखौ नोजोर बोनानै बे ओनसोलनि गोबां जाखांफुनाय जोहोलावफोर गोरों गोरा मानसिफ्रा बिदिनो माने रिजर्ट खुलिदों धाबा खुलिदों लोगोसे हमस्टेफोरबो खालायनाय जादों दा बे बिथिंनि नोजोर बोनानै जोंनि मानगोनां समनाथ नार्जारि बिथाङाबो दिनै बेवहाय रायमना जंगल रिट्रिट मुंनि मोनसे रिजर्ट खुलिनानै दिनै बेखौ बेखेवनाय जाबाय आरो आं मिजिं थिदों बिथाङा जे थांखिखौ लानानै बे रायमना जंगल रिट्रिटखौ खुलिनाय जादों बे जाफुंसारथों मानो होननानै बुङोबा दिनैनि थारिखआवबो थोजासे जोंनि ओनसोलाव बेबादि माने माखासे रेस्टुरेन्टफोर एबा हमस्टेफोर गैया दा जेसे हागौ एसे बयबो गोसो गुदुं सुबुंफ्रा हानाय केपासिटि गोनांफ्रा जाहाथे खुलिबावथों आं मिजिं थिदों आरो लोगोसेयै जोङो मोनसे बाथ्राखौ निस्सय गोसोखांनांगोन बुंनांगोन जे समनिफ्राय बेवहाय बिटिआरआव मानगोनां प्रमद बर' बिथाङा चिफ जानानै सामलायदों बे समनिफ्राय गुबैयै जोंनि बे ओनसोलाव गोजोननाय थासारिया फैदों दा बेनिखायनो मानसिफ्रा मोनसे समाव रायमना होननानै बुंबा हाग्रा ओनसोल गोजानथार होननानै फैनो गियोमोन नाथाय दिनै मा सान मा हर बिथांमोना फैदों नायफैदों खाथि खालानि ओनसोलनि बायजो हादोरनि मानसिफोर आरो उइदिन दा कान्ट्रिनि मानसिफ्रा बिराद फैदों दा बेनिखायनो बे मोनसे जे गोजोननि मोनसे मेसेज बे मेसेजआ दिनै जेरावबो गोसारदों आं मिजिं थिदों रायजो राजा बिथांमोनहा बे गोजोन थासारिखौ नाथाय बयबो नाजावनानै जाहाथे बयबो आवगायबोयो खारन बे गोजोन थासारिखौ बयबो गाव गोसोआव जुदि जायगा होयोब्लासो बे गोजोन थासारिया फैगोन आरो मिजिंथिबावदों जे जोंनि बे ओनसोलाव गोबांथार जिब जुनारफोर दङ बेखौ नायनो जोबोद माने गोजाननि मानसिफ्रा फैयो आरो गुबैयै गल्डेन लेंगुर होननानै बुङोबा बे मोनसे नामजादा जाबाय आरो जोङो रिसेन्टलि मिन्थिनो मोन्दों खारन जों बाव बे जायगानि बे हालामनिबाबो जों गासिबो मिथिनो मोना बेवहाय गोबां स्टाडि खालामनानै नायनो जाबाय जे बुहुमनि गेजेराव गुबुन गुबुन जातनि जे सिख्रि मोननाय जायो बेवहाय बे रायमना नेशनेल पार्कआव बांसिनै मोननाय जायो बिरां प्रजातिनि बाव सिख्रिफोर मोनो आरो दिनै गोबां गुबुन गुबुन फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय एबा बे नेशनेल पार्कनि जानानै जाय बिथांमोनहा बे सामलायनायाव बिथांमोना बाहागो मोनदों एबा थादों नायनो सरकारनि जानानै बिथांमोना जायगा जायगा केमेरा बसायदों गोदान गोदान जिब जुनाराबो बेवहाय केमेरायाव फैबाय थादों आरो दा बेनिखायनो बे मोनसे नामजादा जाबाय जोंनि थाखाय आरो जोंनि बे ओनसोलनि थाखायबो मोनसे नायजाथाव मोनसे बे समायना बे मोनसे माबाबो जाबाय नेशनेल पार्कबो जाबाय बेनिखायनो दिनैनि बे पार्क खुलिनायजों लोब्बा लाखिनानै बेवहाय आं बेखौनो बुंगोन रायजो राजाफोरखौ खावलायगोन नोंथांमोना बेरायफै बेवहाय गोबां रिजर्टफोर दंसै आरो बेनि गेजेराव नैबे दिनै गोदानै खुलिनाय रायमना जंगल रिट्रिट बेबो गोदानै मोनसे बयनोबो सुजुग सुबिदा आरो गोजोन होनो हानाय रोखोमनि मोनसे रिजर्टखौ मानगोनां समनाथ बिथाङा खुलिदों दा बेनिखायनो बिथांनिसिमबो आं खेबसे आरोबाव आङो गोसो गोरबोनि साबायखर जासिबावबाय रायजो राजाफोरनिसिमबो फिन खेबसे खावलायबावबाय जे रायजो राजाफ्रा जाहाथे बेरायनो फैयो गोजोन्थों